आं बादि अनजालि हिन्जाव मोननायखायनो साला अखा हानानै माने ओरैबायदि थान्दा जादों ओरैबो थांजागौमोन लामायानो माबा गिदिर फैयै मोनफैबायानो आङो एसे गोलाव फैनानै बिराद थान्दा बेजों माने डक्टरफोरनि ओमफ्राय मेडिकेल अफिसारफोरनि रुम आरोना क्लिनानो नंथारालै नांबावो सफैबाय दै साला गारियाव हासुनाग्राफोर जानानै फैबाय खालमासि बार्थडेआव जाफैदों बिनि सिथाबा साला बानलु किं स्टिलनि जाहरजोबगोन आं रोनो साला आं संनायखौ दाख्लै जाफैदों थ' लास्टलि नैबे भिडिअ फोरमायनो गोसो जायो apologize माने डेलिभारिया दिनैनो जाजोबनांगौमोन नैबेखिनिया बेखिनिया ओमफ्राय बेखिनिया ओमफ्रायहाय डेलिभारिना जोंना जि बेयावहाय जोङो माने टाइप खालामनानै लानाय डेलिभारिया दिनै प्रब्लेम जादोंनो माने सार्भार प्रब्लेम जाहां जायाहां थ' बिनि थाखायनो दिनै थाङाखै ओमफ्राय गाबोन सार्भार जाबानो फुङावनो बे डेलिभारि जाजोबगोन गासैबो जायफ्रा नेनानै दङ गैला जिफ्रा नैबे सिंगोल पिसल'सै ओमफ्राय नैबे रेडआथ' बिराद डिमान्ड दायो रेड ओमफ्राय नैबेफोरो बे गैलानो नै गोदान फैनाया जोबजोब्बायानो बे मोननै दं दै बबे मोनसे बेलेग एसे आगरा गिदिर दाख्लै बोर लानानै देखायखाबायमोन बे दं ओमफ्राय नैबे पिंकआ मोनसे ना मोननैल'सै दां ओमफ्राय नैबे ब्लेकआ पाटनि ओमफ्राय नैबेबो गैला नै जोब्बाय मोनथामल'सै सेस कमप्लिट माखासे सिया दागासिनो दङ हाबगोन आरो हाबनो थांगासिनो दङ दा बिथांजोआ बार्थडे पार्टिनि मा लाबोदोंथाय आंनो खालमासि जाहोनाय नङा होनना हरदोंनो आंनो हिन्जावफोर गोजाखाय हिन्जावफोरल' पार्टि आरो ओंखायनो आंबो डाइलग मारिदों खालमासि फानलु सिब्र'ल' जाहोगोन साला आंनावबो जाफैदों होननानै स्टेसन ट्रेननि बायदिसो नामालै ओंखाम एवनाय ओमफ्राय बेदर दरसे होफानाय ट्रेनावसो बिदि मोनजायोना रेस्टुरेन्टनिसो गावसोर एवबावाखै रोङोनो सेस बार्थडे जाबोनानै माथो मानसियानो सोरलाबलाबसो जाबाय डिउटि खालामनानै फैबाय नालाय दाबो दङ मानसि गोथैया बोरैबा मोनदों आं सोरबा सिख्लासा थैदोंनो 21 बोसोरावनो फिसा दंमोन आसुरित होनबाथ' नों बुरिद्रायबावबाय नङाब्रा बैसोखौसो होनदों एदावदोंसोरा लायनां गैलामोन मिथिबाय मा जायामोनथाय जेने थेनेसो फैबाय दासो अब्लालाय माथो लेखा फराया माथोनो क्लास 11 सिम क्लास 10 सिम फरायनानै हाबा खालामनांगौमोन आरो आङो लेखा फरायबाय नालाय फरायबाय साख्रिनि उनै फरायबाय बेसेबांबो फरायनानै गावनि लाइफखौ बिल्ड आप खालामनायावलाय बैसो थाङाला माथो जानांगौ नै गद्रेजआव नों दाख्लै कलगेट फोनांनाया आं बादि अनजालि हिन्जाव मोननायखायनो साला उन्दुनानै बिसिनानिफ्रायनो जिखानो आलसिया खालामबाय थादोंमोन नालाय आङो कलगेट लगायनानै ब्रास होफैलायबाय आं बादि अनसुलि हिन्जाव मोनदोंलाय नोङो दे बाख्नायथ'नांला जाग्रोनोसै आं माबायदि बेनि लाबोनाया बेदरनि ना दाउदैनि मटननि नोंने आंनो चिकेननि आंबो जागोसै बोरमानि जानोसै र' थ' रायजोफोर दोनथ'बाय टाइमखौनो मोनासै इलेक्सनाबो खाथि फैगासिनो दङ इलेक्सनाथ' आंना उदालगुरियावसो नालाय भटआ थांलाय फैलाय 4,000नि थावा दोनखा थुफैनांगौना थुफैनाङा मोनगासिनो दं आं नोंथांमोनालाय बोरै जानानै दं इलेक्सननि खबरफ्रा जाय जेराव एसे सोर जेराव थानो था बिपिएफआव थायो ना इउपिपिएलआव थायो नाथाय बिदा फंबायजों बारा दावराव जानाङा लिडारफोरखौ रावबो फोथायनो हाया दै गावजों गाव गेंग्रें जानानै लाब गैथारा खायसे बिराद सुथा जानानै थायोना
थाङै थुङै इसिबां गरायाव उनावहाय जेबो मोनहैयाबा गोखा जानोसै पार्टिजोंबो बेबायदि जानायखौ जों नुयो लाभ इउ अल दोनथ'बाय